नोंथांमोन बयखौबो आंनि गियान ब्लग इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय। नोंथांमोन बयनिबो गेजेराव आं दिनै मोनसे टपिक लानानै फैदों, बेनो जाहैबाय दंफां हादों हन्डाजों। बे दंफां हानायखौ आं नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो सानदों। दा बिदिब्ला जों नायनोसै जों माबायदि हायो। नैबे जाहैबाय 9 फुट ओंखारबाय, नैबे 10 फुट ओंखारबाय, 10 फुट जाबाय बियो। खिन्थु मोनसे 10 फुट नांजोबबावगौमोन नैबेफोरखौ। खिन्थु नैबे ससेया ओरैबायदि आनलाखि गेसाव जानानै थाबायना ससेया, बेनि थाखायनो 10 फुट गासिबो ओंखारजोबनो हानाय जायासै। खिन्थु माखासेया 10 फुट थोबायानो, 10 फुट नांगौआबो। नैबे 3 फुट लस जाबाय नैबेयो। बाहाय बेखौ हास'ना गारफिननांबाय, मानोना नैबे रफ' जानानै थादों। आरो बेनिफ्राय नैबावबो बेखौबो हास'ना गारनांबाय, बेबो आरो बेनिफ्राय नैबेबो हास'ना गारनांबाय। मथा मथि 3 फुट जखानि दंफांखौ हास'नानै गारनांबाय। बेनि थाखायनो सर्ट जादों आरो बेखिनियानो। नैबेनोमोन गुदिया बेनोमोन। ओरै फुख्रियाव हगारहरनाय जायासै। खय फुट जाखोमोनलाय बे? 4 ना 5? 5 फुट। गेसावनि थाखायनो लस जाबायना, 3 फुट लस जाबाय। दंफां हादों मानोना न' लुनो गोनांथि जानानै दं। न' लुनो गोनांथि दं, बेनि थाखायनो दंफां हानाय जादों। न'नि बारियावनो दंमोन जिया आरो बिनिफ्राय खान्थाल बिफां। दा बिनिफ्राय जोङो जिया आरो खान्थाल बिफांखौ जोङो हाबाय। बेनिफ्राय जोङो बेखौ न' लुनायाव बाहायगोन। फैगौ समावनो लुगोन, बारा गोबाव सम गैया। गोख्रैनो लुगोन, नोंथांमोनहा नुलांनो मोनगोन। खान्थाला जाजानाय गैया? हा? बेसेबां दंबावो बाहाय? दान्दिसे हाखांनानै सानसुलायबाय, 2थासो जालायबाय। बिनिफ्राय एसे जानाय जाबाय। दा अब्ला आं नोंथांमोननो ओंखाम जानायखौ नोंथांमोननि गेजेराव देखायनाय जायासै। जिखुनु ओंखाम जाबाय आरो बेनिफ्राय नेक्स्ट एसे दंबावो हानो, बेनिफ्राय हाबावनाय जानोसै ओंखाम जानानै। 14 फुट गोलाव। बेनिफ्राय नैबे जाहैबाय
सावनि हाबाय बेखौ सावनि 9 फुट बियो आरो बेनिफ्राय बैयाव दङ नैबे सावनि बेनिफ्राय नैबेहाय जाहैबाय केसि हाबाय बेखौ 10 फुट 3 केसि नैबिसोरो बेबो आरो नैबेबो ओरैबायदि कालार जायोना लकेल साल होनबा बेनो लकेल साल दंफाङा बेनो मानोना जोंनि बे लकेलाव बेबायदि जिया दंफाङानो मेइनसै बेनिफ्राय दहाय बैयाव नुदोंमोन जाहैबाय बे गोमोआ जाहैबाय दा दिनैनि भिडिअआ बेखिनिल'मोन दा बेयावनो फोजोबनाय जानोसै नोंथांमोन बयनिसिमबो भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय रोजा साबायखर थाबाय आरो नोंथांमोना दिनैसिम आंनि चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामाखैबा जाहाथे साबस्क्राइब खालामना होयो बिनि थाखाय खनसेबाव गुरै खावलायबावनानै भिडिअखौ बावनो दोनथ'नाय जाबाय दा बिदिब्ला बाय